दिनै बिफानि सानाव मिरु लाइमोन आफाद बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननिफ्राय जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ बयनिसिमबो दैथायहरबाय। बिफानि सानखौ मुलुगनाङै बेखौ फालन खालामनाय जायो, फारिलाइ हिसाबै खुंनाय जायो। थिग बेबायदिनो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनावबो बे बिफानि सानखौ बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों। बिफानि सानखौ फालन खालामनाय जायो, फालिनाय जायो, जाहाथे जोंनि बिफाफोरखौ जोङो मान बावनो थाखाय, सन्मान होनो थाखाय, आफा इसोरखौ हामबाय होनो थाखाय बे खाबुखौ लानानै जोङो आफा इसोरखौ खुलुमबोबाय थादों आरो गासै बिफाफोरखौ हामबाय होयो। दिनै बे फारिलाइखौ खुंफुंनो थाखाय बिसाफोरनिफ्राय 7 बिफाफोरखौ हामबाय होनो बा थुलुंगानाय बाथ्राफोरजों गोजोननाय हरनो थाखाय, उइस खालामनो थाखाय 7 बिसाफोरनिफ्राय सुंद' बिबुंथि लाबोनाय जागोन आरो लोगोसे इसोरनि राव। आङो बयनिसिमबो बे फारिलाइयाव बाहागो लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गिबिसिनथाराव आङो दिनै बिफाफोरनि सानखौ मोननायनि थाखाय इसोरखौ हामबायहोनो। दिनैनि बे बिफाफोरनि सानाव गासैबो बिफाफोरखौ आङो बिफाफोरनि साननि गाहाम हामलायथिनायखौ हरग्रोनाय जाबाय। बे साना गासैबो बिसाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार सान, जाय सानाव जोङो जोंनि बिफाफोरखौहाय जोंखौ उन्दैनिफ्रायनो अनबोनायखौहाय जोङो मान बावनाय जायो। उन्दैनिफ्रायनो अनबोनायनि थाखाय जोङो मान बावनाय जायो। नाथाय बे मान बावनाया दिनै सानसेनि थाखायल' जानो नाङा, नाथाय जोङो जेब्लायबो मान होनो रोंनांगोन। बिफाफोरा जोंखौ जोनोमनिफ्रायनो बिमाफोरजों गोबां खस्थ' खालामनानैहाय खांबोफायो। आरोबाव जोंनि सिमांखौहाय जाफुंहोनायाव जोंखौ गोबां खस्थ' खालामनानै बिफाफोरा सापर्ट खालामो। बेनिखायनो जोङो बिफाफोरनि अननायखौ माब्लाबाबो बावनो हाया। बिफाफोरनि अननायखौ जोङो दिनै सानसेयावनो बुंनानैहाय जोङो फोजोबनो हाया, एबा जोङो बिफाफोरनि खस्थ' खालामनानै जोंखौ खांबोनायखौ जोङो दिनै सानसेयावनो मान होनानैहाय जोङो सुख'फिननो हाया। बेनिखायनो जोङो बिसाफोरा जेब्लायबो जोंनि बिफाफोरनि खोथाखौहाय मानिनांगौ। आरोबाव बिफाफोरा जोंखौ जेब्लायबो गाज्रि लामायावहाय थांजानो लुबैया एबा जोंखौ गाज्रि जाजानो लुबैया, नाथाय जोंखौ जेब्लायबो गासैबो बिथिङाव जौगानानैहाय जोंखौ साक्सेसफुल जाजानो लुबैयो। बेनिखायनो जों जेब्लायबो इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनांगौ, बिमा बिफाजों मोजां सोमोन्दो लाखिनांगौ आरो गेदेरफोरजों जोङो जेब्लायबो मान होनो सोलोंनांगौ मोजां सोमोन्दो लाखिनानैहाय। मानोना इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि। जोङो दिनै बे गियानखौ लानानैनो बिफाफोरनि सानाव जोङो इसोरखौ मान होनो सोलोंनि, लोगोसे जोङो बिमा बिफाखौहाय मान होनो सोलोंनि, लोगोसे जोङो गुबुनफोरखौबो मान होनो सोलोंनि। हामबायसै। दिनै बिफाफोरनि सानाव बयबो बिफाफोरनो फादार्स डेनि मुङैहाय गोजोननायखौ हरनाय जाबाय। बिफाफोरा जोंनि न'खरनि बिसोरो गोगोम खुन्थिया। बिसोरो जोंनि गासैबो नांगौफोरखौ बिसोरो जोङो जगायो। जेरै जोंनि जानायनिफ्राय लानानै जोंनि गाननाय जोमनाय, फरायनाय लिरनाय मोनफ्रोमबो बेलायाव बिसोरो जोङोहाय बिसोरो जगायो। दिनै जोंनि एमसिम जोंनि फिउचार बेखौ लुखांनायाव गोबां दिनै जोंहा थाखा फैसानि जोंहा गोनांथि जायो फरायनायनि बेलायाव। नाथाय बेयावहायबो बिसोरो गावनि जेनाखि बेसेन गोसा दिनै गावनि समखौ होनानैहाय गासैबो खामानियावहाय बिसोरो मुखुब थानानैहाय नांगौ बायदियै जोङो जगायनानै होयो। नाथाय जों गोबां समफ्रावहाय जों बिफाफोरखौहाय जों दुखु होयो, मानोना जों बिफाफोरनि बुंनाय बायदि जों थाबायनो हाया, जों मावनो हाया। बेनिखायनो आं जोंनि लाइमोनफोरनि जानानै, युथफोरनि जानानै जोंनि गासैबो बिफाफोरनिसिम आङो क्षमा बिहरनाय थाबाय। जेन जोंनि गासैबो मावब्रबनायफोरखौ, जोंनि हेफाजाब होनो हायैफोरखौ जेन निमाहा खालामो। सिगांसिनथारावनो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होग्रोनाय जाबाय। आरोबाव दिनैनि बे सम फादार्स डेनि थाखाय आं मोनसे गुसुं सर्ट स्पिच लाबोनाय जाबाय। आं बेखौनो बुंथिनो लाबाय। बिफाफोरनि अननायनि गेजेरजोंसो जोङो बे मुलुग एबा संसारखौ जोङो मोजाङै नुनो मोनबाय। जोङो मोजाङै बे मुलुगनि बागै मोजाङै जों मिथिनो मोनबाय। बिसोरनि अननाय नङामोनब्ला जों बे संसारखौ नुनो मोननाय नङामोन, एबा जों बे संसारनि बागै जों मिथिनो हानाय नङामोन।
आरोबाव जोंखौ उन्दैनिफ्राय लानानै देरजासिम जोंखौ मोजां देरबोबाय, नायबोबाय, फोलावबोबाय, फेदेरबोबाय। बिदिनो समाव जोंबो गोबां दुखु खस्थ'यै लोमजाबोबाय, बिसोरखौ जों दुखु होनाय जाबाय। होमब्लाबो बिसोरो जोंखौ मोजाङै फाहामबोनो थाखाय मोजाङै गावसिनि राहा लानो जाबाय। आरो बेबायदिनो जोंखौ मोजाङै अननायनि गेजेरजों जोंखौ मोजाङै आखलफोरबो फोरोंबोबाय, सोलोंथाइबो होबोबाय। आं बेखौनो बिफाफोरनि सिगाङाव हामलायथिनाय हरग्रोनाय जाबाय। आरोबाव जोङो थांखि लानायनि समाव बिसोरबो जोंनि सिगाङाव सासे रल मडेल बायदि जोंखौ जानानै मोजाङै जोङो थांखिनि गेजेरजों मोजाङै लांबाय आरो जोंखौ मोजां फोरोंबोबाय जाहाथे जोंनि थांखिफ्राबो मोजां जाफुङो आरो उननि समाव साक्सेस जाहैनो हायो, जाहाथे गावसिनि जोङो बांसिन रोंनो हायो। बेखौनो जोंनि बिफाफ्रा जोंनाव आसा थायो आरोना। बिदिनि गेजेरजोंनो गोबां फिसाफोर थायो आरोना, जाहाथे बिफाफोरनि धोन दौलतखौ लानानै बिसोरो गाज्रि लामायाव थांनो हमो। बिसोरो बिफाफोरनि दुखु खस्थ'खौ नुनानैबो गाज्रि लामायाव आगान सुरनो नागिरो आरो बिदिनो गोबां गाज्रि लोगोफोरजों आगान सुरनानै गाज्रि खामानिफोर मावो। आं बे गथ'फोरनि जानानै निमाहा बिहरनाय जाबाय बिफानि सिगाङाव। आरोबाव बुंनो थाङोब्ला संसाराव जा गथ'फोर दं जायफ्रा बिफा गैजाया, बिसोरहाबो बिफाफोरनि अननायखौ मोननो हायाखिसै, नाथाय बिसोरबो जाहाथे मोजां लामाखौ लानानै मोजां उननि संसार जानायाव मोजाङैनो गावसिनि फिसा फिसौफोरखौबो मोजाङै फेदेरलांनो फोलावनो हानाय बायदि आं बेखौनो प्रभु जिसु ख्रीष्टनाव आं आर'ज खालामबाय। आंनि बे गुसु स्पिच बुंनाया बिसिनोसै। थेंक इउ। खुलुमबाय। नोंथांमोन बयनोबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मण्डली न'खर आरो BBC आरो BBCनि सिङाव थानाय इउथ डिपार्टमेन्टनि जानानै बिफा साननि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आङो बिसाफोरनि जानानै दिनै बिफाफोरखौ मान बावनो आं हास्थायदों। आं सिगांग्रोनो बिफाफोरखौ हामबाय होनो जोंखौ खांनायनि थाखाय आरो जोंखौ बुहुमाव जोनोम जाहोनायनि थाखाय आं हामबाय होनो आरो आङो निमाहा बिबावो जोंनि गोरोन्थिफोरनि थाखाय। बिमाफोरजों लोगोसे बिफाफोराबो गथ'खौ खांबोनायाव खस्थ' लायो आरो सान्दुं अखा बार दै बेफोरनि गेजेरावहाय मावख्रुबबायनानै जोंनो जाहोयो, लोंहोयो, फेदेरो, फोलावो आरो जोंनि थानो थाखायबो न' बानायनानै होयो। बिसाफोरा जाम्बा जाम्बि दाजाथों होननानै जोंखौ लेखा फोरोङो आरो इसोरखौ मानिग्रा जाथों होननानै इसोरनि बोसोन जोङो फोरोङो। जोंखौ उन्दैनिफ्रायनो बिसोरो अनबोबाय आरो जोंनि नांगौफोराव सुफुंनानै होबाय आरो जोंनि नांगौफोरखौ सुफुंनो थाखाय एखनब्ला गावसोरनि नांगौखौनो बिसोरो दोनथ'यो, जेब्लाबो हेफाजाब होयो आरो जोंखौ रैखा खालामो आरो बिसोरनि सोंखारिनायफोरा जोंनि गोरोन्थिफोरखौ फोसाबो आरो जोंखौ खैफोदाव गोग्लैनायनिफ्रायबो जोंखौ रैखा खालामो। जोङो गाज्रिब्लाबो बिसोरो जोंखौ अनो आरो जेब्लायबो जोंखौ इसोरनि आखायाव गथायबाय थायो जेन' जों मोजां मानसि जानो हायो। बिमा बिफाफोरनि आसाया बेनो जेन जोङो मोजां मानसि जानो हायो, मानिग्रा जानो हायो आरो इसोरखौ फोथायग्रा सासे सुबुं जानो हायो आरो बिसोरो गावसोरखौबो फोथायजानो लुबैयो, गावसोरनाव भरसा खालामजानायखौ लुबैयो। मानोना बिसोरो जोंखौ बयनिख्रुइबो बांसिन अनो आरो जोंखौ बिसोरो फोथायोबो। दा जों गथ'फोरा बिसोरनि बिमाफोरनि लुबैनायफोरखौनो जोङो दिनै सुफुंनो हालिया, गोब्राब मोनो। बेनि थाखाय आं बिसाफोरनि जानानै निमाहा बियो। बेनिखायनो फैजों बिसाफोर जोङो बिसोरखौ अननायजों, बिसोरखौ मानिनायजों आरो बिसोरखौ फोथायनायजों दिनै जोङो बिसोरखौ मान होनि। बिसोरो जोंनिफ्राय मुवा बेसाद जेबो लुबैया, नाथाय अनजाफिननायखौ लुबैयो आरो गावसोरखौ भरसा खालामजानायखौ लुबैयो। बिसोरो बोराय बुरै जालांब्ला गावसोरखौ अनफिनजानायखौ लुबैयो, गावसोरखौ नायफिनजानायखौ लुबैयो आरो गावसोरखौ जोथोन लाजानो लुबैयो। बेनिखायनो फै जों बिसाफोर बिसोरखौ जोङो नेवसिया लाबा, राग जोङा लाबा, मुगैया लाबा बिसोरखौ जोङो नायफिननि आरो अननायखौ होफिननि। जोंबो बिसोरनि थाखाय
इसोरनाव आरज खालामनि जेन' इसोरा बिसोरनो मोजां देहा सोलेर आरो गोजोननायखौ बिसोरनि जिबनाव लाबोनाय बायदि जोङो बिफा सानावल' बिफाफोरखौ मान होनाया बे गाहाम जानाय नङा नाथाय जोङो बिसोरखौ अरायबो जेब्लाबो मान होफ्लायबाय थानो नांगौ इसोरा बिफाफोरखौ जेब्लाबो बोर होफ्लायथों आरो नेफ्लायथों आरो बिसोरनि खामानियाव जेब्लायबो हेफाजाब होफ्लायथों हामबायसै गोजोन्थों इसोरा बयजोंबो लोगोसे थाथों आंनि गोसो गोरबोजों जोंनि गोथां आफा इसोरखौ सिगाङावनो हाजासे धन्यबाद होदों बिनि गेदेर अननाय आशीर्बाद दयानि गेजेरजों दिनैनि बे बिफानि सानावहाय आरोबाव आंनो बेबायदि गावनि रावखौ बुंनो थाखाय मोजां समय खाबुखौ होनायनि थाखाय आरो आङो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जानानै साफ्रोमबो बिफाफोरखौ विश खालामो हेपि फादार्स डे टु अल द फादार्स दिनै आङो बिफानि सानाव गाहाम बिफानि मावनायनि सायावहाय बुंनो सानदों जेब्ला जोङो बाइबेलाव जोङो नायो हुदा बिजाबनि 8-5 सिरियाव बेयाव जों नायोब्ला नुनो मोनो बिफाया गावनि फिसाखौ मोजां जोथोन लानानै फेङो आरो बोसोन बिजाबनि 3-12 सिरियाव बुंदों बिफाया गाव अनसिननाय फिसाखौ फेङो इसोरा जेरैबायदि बिफाफोरनो गाहाम मावनो थाखाय बिबान होदोंमोन बेबादिनो बिफाफ्रा गाहाम खामानिफोरखौ मावो इसोरा गिबिसिन बिफाखौ दानानै एडेन बागानावहाय बियो दोनदोंमोन आरो दोननायजों लोगोसे गिबिसिन बिफानो गाहाम खामानि मावनो थाखाय बिबान होदोंमोन बेबायदिनो गासैबो बिफाफोरनो इसोरा गाहाम खामानि मावनो थाखाय बिबान होदों नाथाय माखासे बिफाफोरा इसोरनि होनाय बिथोन एबा बिबानखौ इसोरनि मुङै मावफुङो आरो माखासेया मावफुंनो हाया दिनै आङो गाहाम बिफानि मावनाया मा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि रावनि गेजेरजों आङो रायलायनो सानदों फै जों अब्ला बाइबेलनि गेजेरजों गाहाम बिफानि मावनाया माबायदि जोङो बेखौ नायलांनि सेथियाव जोङो बेखौनो जोङो रायलायगोन न'खरनि सायाव बिफानि मावनांगौ दायथ' आफा इसोरा बिफाफोरनो गाव गावनि न'खरखौ दानो लुखांनो आरो गावनि न'खराव थानाय गासैखौबो जोथोन लानो थाखाय दायथ' होदों बिनि गिबिसिनावनो गावनि हिन्जावखौ गावखौ जेरैबायदि अनो बेबायदिनो बिफाफ्रा अननो नांगौ आरो जोथोन लानो नांगौ जेब्ला जोङो इफिसियानि 5-28 सिरियाव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो नोङो गावनि हिन्जावखौ गावखौ बादि अन होननानै आरो जाय बिसाखौ इसोरा न'खराव हरबाय हौवा एबा हिन्जावनि गेजेराव आसिबोर एबा बिथाइ महरै हरबाय बेखौ लानानै बिफाफ्रा न'खराव थानानै रंजानो गोजोनग्लायनो नांगौ मानोना गासैबो बिसाफ्रानो इसोरनि होनाय आसिबोर एबा फिथाइ जेब्ला जोङो गितफोरनि 127नि थिनाव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय जोङो मोननो हायो आरो बिफाफ्राबो बिसाफोरनि बुंनायखौ खोनासंनांगौ बिजिरनानै नायनांगौ आरो गोबां साननांगौ मानोना बिसाफोरनि बुंनायाबो बिफाखौहाय मोजां खालामो सानहोसेनो गाहामसिन मावनो थाखाय लामा दिन्थियो जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 1-5 सिरियाव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो आरो बिफाफ्रा इसोरनिफ्राय मोननाय जेनाखि दायथ' बे दायथ'खौ लानानै गावनि न'खरखौ जोथोन लानांगौ अननांगौ जुदि इसोरनिफ्राय मोननाय बे दायथ'खौ मावनो हायाब्ला 1 तिमथिनि 5-8 सिरियावहाय बुंदों नोंनियाव जि फोथायनाय दङ बे फोथायनाया
नंखायसो आरो जाय मानसिफ्रा फोथाया बिनिख्रुइ उन्दैसिना होननानै बाइबेलनि रावा जोंनो खोन्थायो। बेखायनो इसोरा जेरैबायदि बिफाफोरनो गाहाम मावनो थाखाय बिबान एबा दायथ'खौ होबाय, जोङो बेखौ गावनि न'खराव, गावनि बिसिनि सायाव, गावनि गथ'फोरनि सायावहाय मावनानै दिन्थिनांगौ। आरो बिफाया गावनि बिसाफोरखौ माब्लाबाबो रागा फोजोंनो नाङा, नाथाय गावनि बिसाफोरखौ अननायजों, इसोरनि रावजों, इसोरनियाव मोजां आखल आखु दानांगौ। इफिसियाननि 6:4 जोङो नायोब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो। आरो बेबायदिनो गाहाम खामानि मावनो थाखाय बिफाया गावनो प्रभुखौ गिग्रा मानिग्रा, प्रभुखौ खुलुमग्रा जाथारनो नांगौ। जेब्ला जोङो 1 इतिहासनि 16 बालाब 11 सिरियाव जोङो नायो, अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो जाहैबाय हेफाजाब मोननो थाखाय प्रभुनियाव गावखौ आरो बे गोथां इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो नांगौ। आरो जेब्लायबो गावनि न'खरनि थाखाय, गावनि थाखाय आरो बिसाफोरनि थाखाय फुङाव, सानजौफुआव, मोनाबिलियाव प्रार्थनाजों इसोरनो खोन्थानांगौ, प्रार्थना खालामनो नांगौ। गितफोरनि 55:17 सिरियाव जोङो नायोब्ला नुनो मोनो दाभिदाबो फुङाव, सानजौफुआव, मोनाबिलियाव बियो प्रार्थना खालामनानै इसोरजों रायलायोमोन, इसोरनो खोन्थायोमोन, जायनि थाखाय गासैबो समस्याफोरखौ इसोरा दाभिदनिफ्राय बोस्रांनानै होयोमोन। आरो बोसोन बिजाबनि 22:6 सिरियाव जोङो नायोब्ला जोङो मोननो हायो जाहैबाय बिफाफ्रा बिसाफोरनि थाखाय मोजां बिदिन्थि जानांगौ, मोजां फोरोंनो हाग्रा जानांगौ। जाय बिफाया गावनि बिसाफोरनो मोजां बिदिन्थि जानायजों लोगोसे गाहामखौ फोरोंगोन, गाहामै थांनो खोन्थागोन, बे बिसाफ्रा बिफानि फोरोंनायखौ जेब्लायबो गोसोखांगोन आरो गावनि इयुन फिउचाराव बियो गोसोखांनानै गावनि जिउखौ दाखांनानै बियो लानो हागोन। बिनि थाखायनो बिफाहा जेरैबायदि इसोरनिफ्राय दायथ' मोननाय, बे दायथ' मोननायखौ इसोरखौ सिगाङाव दोननानै जेब्लायबो गाहामनि थाखाय गावनि न'खराव मावलांबाय थानो नांगौ। आरो बोसोन बिजाबनि टेस्टनि 24 जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जाहैबाय गाव गावनि बिसाफोरखौ बिफाफ्रा धोरोमिया खालामनो नांगौ। मानोना बिफाफ्रा गाव धोरोमिया जानायजों लोगोसे गावनि बिसाफोरखौ धोरोमिया खालामोब्ला बे धोरोमिया बिसाखौ लानानै थांखि सुजुनो, रंजानो आरो जिउआव गोजोनग्लायनो हायो। बिनि थाखायनो बिफाफोरा बे दायथ' दङ गावनि बिसाफोरखौ धोरोमियानि थाखाय लुखांनो, दैखांनो, गोजौआवहाय लांनो थाखायहाय। दिनै आङो बेखौ बुंनो हास्थायदों जाहैबाय इसोरा बिफाफोरनो जेरैबायदि गावनि न'खराव मावनो थाखाय दायथ' होदों, बे दायथ'खौ लानानै नंगुबैयैहाय मावोब्ला इसोरनि गिदिर बोर आशीर्बाद थागोन आरो बेबायदिनो बिफाफ्रा मावफ्लायबाय थानो नांगौ। दानिया जोङो गाहायाव जोङो नायबावनि जाहैबाय बिसाफ्राबो गाव गावनि बिफाफोरखौ मान एबा जोथोन लानांगौ। बे दायथ'खौ इसोरा बिसाफोरनोबो होदों। बिसाफोरखौबो बुंदों जाहैबाय बिफाफोरनि बुंनायखौ खोनासंनांगौ आरो बिफाफोरखौ जोथोन लानो नांगौ। जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 1:8 आरो बोसोन बिजाबनि 4:1 जोङो नायो, अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो बिफानि बुंनायखौ खोनासंदो अब्लानो बुजिनो हागोन। जाय मानसिफ्रा, जाय बिसाफ्रा बिफानि बुंनायखौ खोनासंगोन, गोसो होगोन आरो बिफानि बुंनाय बायदि मावगोन, बियो इसोरनिफ्राय गिदिर बोर आशीर्बादखौ बियो मोननो हागोन। बोसोन बिजाबनि 1 बालाबनि 9 सिरियाव बुंदों बिफानि फोरोंनाया गाहाम आखल दाखाङो। नोंनि आखलखौ लुखांगोन बिफानि बुंनाय बाथ्राया, बिफानि बुंनाय रावा। बेखायनो बिफानि बुंनाय बादि बिसाफ्रा
खोनासंनांगौ आरो बिफानि बुंनाय बायदि फिसाफ्रा मावनो नांगौ। जेब्ला नोङो बेखौ खालामगोन इसोरा नोंनि सायावहाय गिदिर बोर आशीर्बादखौ लाबोगोन। आरो जोङो बोसोन बिजाबनि 13नि 1 सिरियाव जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो गियाननि बिसालाया बिफानि बुंनायखौ खोनासङो आरो लायो। दिनै जोङो ख्रिस्टियान बिसाफोर जानायखाय बिफाफोरनि बुंनायखौ खोनासंनांगौ, मानिनानै लानांगौ। आरो जाय मानसिफ्रा बिफानि बुंनायखौ लायो बिसोर गियानि। बाइबेलनि बोसोना जोंनो खोन्थादों बिसोरो गियानि आरो गियानजों बिसोर थाबायग्रा व्यक्तिफोर। आरो इफिसियानि 2नि 1 सिरियाव जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जोङो बिसाफ्रा गाव गावनि बिफाफोरनि बुंनायखौ खोनासंनायजों लोगोसे गाव गावनि बिफाफोरखौ सन्मान होनांगौ, मान होनांगौ। बेनो इसोरनि बिथोना, बेनो इसोरनि हुकुमा। जाय बिसाफ्रा बिफाफोरनि बुंनायखौ खोनासंनानै बिफाफोरखौ सन्मान होगोन, मान होगोन, बे बिसाफ्रा इसोर सोरजिनाय संसाराव गोलाव सम थांनानै थानो हागोन आरो बियो गाहामखौ मावफ्लायबाय थानो हागोन। जेब्ला जोङो इफिसियानि 2:3 सिरियाव जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो। आरो बेयावनो बुंबावदों जाहैबाय नोंनो गाहामै थांनानै थानो थाखाय बिफानि बोसोना इसोरनि रावा जेब्लायबो खोन्थागोन आरो नोङो सौथुथारनाय नङा, नोङो सौथुथारनाय नङा। आरो जोङो बेखौ मिथिनानै लानांगोन साफ्रोमबो बिसाफ्रा जेब्ला बिफाफ्रा बोराय अबस्था जायो बे बिफाफोरखौ गावनि गोसो गोरबोजों अननांगोन, हेफाजाब होनांगोन, जोथोन लानो नांगोन। मानोना बिफा नङाब्ला नोङो उजियामोन। बेखायनो जेब्ला बिफाया बोराय अबस्था जायो बिसा जानायखाय नोङो गावनि बिफाखौ गावखौ बादि नोङो अननो जोथोन लानो नांगोन। बोसोन बिजाबनि 23:22 सिरियावहाय जोङो नायोब्ला बेयावहाय मोननो हायो। बिनि थाखायनो आङो दिनै साफ्रोमबो बिसाफोरखौ बुंनो सानदों जाहैबाय जेरैबायदि इसोरा नोंखौ मानिनानै सोलिजानायखौ लुबैदों, बिमाफोरखौ मान होजानाय, बिफाफोरखौ मान होजानाय आरो बिफाफोरनि बोसोननि सिङाव थाजानायखौ लुबैदों, बेबायदि थानो नांथारगौ आरो थाथारनांगौ। जुदि नोङो मानियाब्ला मा जागोन आङो बेखौ बुंनानै फोजोबनो हास्थायदों। बोसोन बिजाबनि 17:25 सिरियावहाय बुंदों जाहैबाय जुदि नोङो बिफानि बुंनायखौ मानियाब्ला नोङो बिमा बिफाफोरखौ हांमा सुरहोयो, दाहा जाहोयो, नोङो मेगनाव मोदै हुगारहोयो, मेगनाव मोदै हुगारहोयो। नोङो अबायद' जानायनि गेजेरजों, गाज्रि मावनायनि गेजेरजों नोंनि बिमा बिफाया मेगनाव मोदै गयो, गोसोआवहाय दाहा जायो आरो बे दाहाखौ लानानै जिउ खुंनाङो। बेखायनो नोङो मा मानिनांगोन, मानिनानै नोङो सोलिनांगोन। आरो जुदि नोङो मानियाब्ला बेल' नङा नोङो संसाराव गोबाव सम नोङो थांनानै नोङो थानो हानाय नङा। नोङो गोख्रैनो इसोर सोरजिनाय संसारखौ नागारनानै नोङो थांनो गोनां जागोन। बोसोन बिजाबनि 20:20 सिरियावहाय बुंदों बिमा बिफाखौ साव दाहो एबा साव होयोब्ला नोङो थैनांगोन, थैनांगोन। बिनि थाखायनो बिसाफ्रा जेरैबायदि इसोरनिफ्राय दायथ' मोननाय दङ बेखौ मावनो नांथारगोन। बाइबेलनिफ्राय आङो मोनसे एग्जाम्पलखौ लाबोनो सानदों। इसोरानो सामसन जोहोलावखौहाय गावनि जातिखौ, गावनि मानसिफोरखौ रैखाथि होनो दैदेननो थाखाय अभिषेक खालामदोंमोन, सायख'दोंमोन। नाथाय जेब्ला सामसना गावनि बोलोखौ लानानै दुग्गादों, गावनि मानसिफोरनि बुंनायखौ खोनासङाखै, बिमा बिफानि बुंनायखौ खोनासङाखै, इसोरनि बुंनायखौ खोनासङाखै, जाय हिन्जावखौहाय लानो थाखाय बादा होदोंमोन बियो फिलिस्टियान आइजो एबा बेबायदिनो दलिलाखौ जेब्ला बियो गावनि इच्छा बादियै, गावनि गोसो बायदि हाबा खालामदोंमोन, बियो मानिनि थाखायनो गोख्रैयैनो संसारनिफ्राय थांनो गोनां जादों एबा थैनो गोनां जादों। बिनि थाखायनो आङो दिनैहाय बे बिफानि साननि गेजेरजों बेखौनो बुंनो हास्थायदों जाहैबाय जाय बिसाफ्रा गाव गावनि
बिफाफोरनि बोसोननि सिङाव थानानै गाहामखौ मावगोन बे फिसाफ्रासो संसाराव गोबाव जोरनायजों लोगोसे रंजानो हागोन। बेनि थाखायनो आङो दिनै बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय। फै जोङो अब्ला बिफाफ्राबो बिफानि इसोरनिफ्राय मोननाय दायथ' दङ आरो बिसाफ्राबो बिसानि इसोरनिफ्राय मोननाय दायथ' दङ। जोङो गावबागावनि मोननाय दायथ'फोरखौ इसोरखौ सिगाङाव दोननानै जोङो गाहामखौ मावनायजों लोगोसे जोंनि न'खरावहाय सान्थि आरो गोजोननायखौ लाबोनि आरो जोङो खौसेयै जोङो गावनि न'खरखौ इसोरखौ सिगाङाव दोननानै जोङो लुखांनि। आङो दिनै बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय। गोजोन्थों।